Hai लोगोफोर जों नै दा माबायाव बोरिमाखा सफैबाय दखानाव दङ माने आनैनि दखान नैनो आनैया आनैया ओंखारा ओइ नै जा आनैया दा बिनि दखानाव दंफैयो जोङो बिनि दखानाव जिरायफैदों ओमफ्राय दा रेडि जानानै shooting लानो थांनोसै लकेसनाव दा बेयाव साहा लोंग्रोनायदों साहा गोदै माबा स्पेशल साहा बानायनो होदों ओमफ्राय सिंग्राजों लोंगोन जागोन फुङाव ओंखाम मोनजाबोआखै एट्रिसा दा सिंग्राजों थगायथ'नोसै इखो परथा जाहोनायदोंमोन बिथाङा जाथ'आनो देलायदों र' एसे मोजां नुदोंथ' आंखौथ' बाय मोजां नुदों नुनाया आंखौबो आनैया नोंसोरो बाख्नाया नालाय जों गावखौनो बाख्नायना लानांगोन आरो साथुफे थानायाव जागोन नै बिथांनि दखानावबो रायजोफोरा फैदों फैनानै बेयाव माबा खाथाक बेयावनो एमब्रयदारि एरो बिथाङा एमब्रयदारिबो एरो ओमफ्राय नै लांगा दखना नांगौना आर'नाइ नांगौना फारसेनिफ्राय मोनजोबगोन एभ्रिथिं दा बरिमाखायाव जिखिनि माबा दोङो आरो बरमानि जिखिनि बर' आइजोफोर दङ लांगा दखना बा माबाग्रा बरमा आरो बरिमाखा आरो बुरबुरि बेखिनिनि मानसिया बेयाव फैनानै स्पेशल दखनाफोरखौ लांफैनो हायो आरो जोबोर मोजां लांगा दखना लाबो बिथाङा माने बरपेटानिफ्रायबो लाबो पाठशालानिफ्रायबो लाबो नोंथांमोना नायना लानो हागोन नै नायदो मेसिनाथ' नै गंथाम दोङो इ गंसे बे गंसे गंथाम आरो जिफोराबो इयाव दङ सोजोबना दोनदों बिदिब्ला जों एसे रेडि जानोसै ना दसे दोनथ'लायनो आंनिया दा रोदोम जाबाय रायजोफोरा जागासिनो दं नै बिथाङाबो जाबाय बिथाङाबो सिंग्रा जादों साहा लोंदों बिथाङाबो जागासिनो दं दासान्दि जुबिनाबो जागासिनो जोङो मिजिङा ब्लग बानायदों आंनियाबोथ' बेनो ब्लगानो दा आङो नोंथांमोननो साहाखौ माबायदि लोंना देखायनि खेबसे मा खान्दां थालायदो माथो हाय ini kamera sembrono nama hai pintar piknik सिंग्रा गुदुं सिंग्रा जाना देखायनि आं नोंथांमोननो shooting लानायावनो जोबोर मोजां बिनानावफोर लोगो मोनदों बिथांमोना मा जादों परथा जादों मा मुं रानिया Ana Turena di Indonesia Sortiari. ओमफ्राय रानिया नोंनिया ओमफ्राय नोंसोर माबेयाव फरायो माने बाथौआवनो Gorom Boro. बाव ओमफ्राय नोंसिना क्लासा जोबबायमोन ना जोंनि फिल्मफोरखौ नायफेरदोंना नायफेरा नोंसोरो आगोलाव बानायनाय नायफेराखै ना माखौ नायफेरखो नोंसोरो माखो ना गिदिर बावदा गुमै नुवाखै मावजि सादु रावबो नायफेराखै न एबार नायदो जोंना बेयाव एसे जोबथ'बाय ओमफ्राय दा एक्सट्रा मोनसे शट लानो नागिरदों लेट्स गो
खै टेलारनि थायो गाव फन जानो थाखाय रेडि जागोन नामा सारिथासोआलाय आं ओंखाम जाखांबाय नै दासो दुथा जानोसै दे खोन्थाबानो जाबाय नै दा ओइ ओंखाम जागासिनो बुरिमाखायाव दोङो थांगोन होनना मिया मोनाबो जों मुसलपुराव खाबा जाबाय बापरे उनथिंबो समायना तारपिছত सिगांथिंबो समायना दा एसे लान्च खालामनोसै ओमफ्राय माबाया जाबायबा आदा गरम होखाबाय जानाया पात्ता मोनाखै जानायाव हाख'वाखै आंजों बिथांमोना जुजिनायनो जानाया बेस्थ'थारलै चिकेन होखाजोब्बाय दे खेबसेयावनो बानलु लागबो मासे गोथाव संदों मिथिलाय खान्थामानि जागोन रंजान पुरिनि जाग्रा सातनिया गैयाना अ सातनिखौ बिदोंमोन ना आं दहायबो Wanci. Maluku nang lagi lang sadek. Ror. Motoran ini bagi di mana? Pergi ni? Dali. Kasih itu Dali ni? Ya. Nak cuba din? Kai dia? Rubin. Boy, dah kalau mai. जानायाव कुनु कम्प्रमाइज गैया आदा गरमा फारसेनिफ्राय जागोन आं पावार बेंकआवथ' सोदोंमोन अमा लायनो थांदोंमोन अमा गैया बयलार मोनबोदों दा बयलार दोननो जाबाय ओइ माबाया लैथोमाया सिरि सिरि जालांदों बावदाव मियाबो गोथाव जादों नालाय खुगायानो सिरि आरो इखिनिया दा अमा लायनो गोथाव जादों गावरिसो मोनबाय मोनदो नोंसोरखौ अ थामनेलि नाखाजानो जाबा मायबा गोथावसो मोनलांबाय थायोलै बयलार बेदर रखम मोनजाथारदो
पियास तेस्लाम Oh, nunggunya sampai 4 kilo dulu mun, नै नैयाव जानायाव Coba gue dengar ya. Sih, hayo lo.